थांनाय 70 बोसोराव बिथाङा नोङो EM जानानै थांदों 10 बोसोर। बे 10 बोसोर EM जानायाव आरो बिथाङा मा होनदों, जेला इन्टेरिम दंमोन, बे इन्टेरिमावबो 1.5 बोसोर बिथाङा EM जादों। बेखौ नायोबा बिथाङा फ्राय 12 बोसोरसो EM जादों। बे 12 बोसोरसो EM जानायाव गावनिनो समस्थिनि मुङाबो सालाकाथि। बे सालाकाथि बाजारनि जिथु बाजार सेट, बेखौ बिथाङा लुफुंना होनो हायाखै। बे MP इलेकसननि उनावनो BPF दोलोआ थानाय नंलिया, बे एकदम रोखा। BPF आव सासेबो नेताफ्रा थानाय नंलिया, बिथांमोननि सापर्टारफ्रा थानाय नंला, बिथांमोननि वार्कारफ्रा थानाय नंलिया। जोंहा देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि MCLA जाबाय, EM जाबाय, नाथाय बिथाङा बेफोर खामानिफोरखौ खुनु खेर खेरायाखै, खोमा सुवाखै, मेगनजों नायस'नाखै। दिनैहाय जेनजानो गिनानै, पार्टिनि हालोदा गाज्रि जाजानो गिनानै बिथाङा बायदिसिना बखिला बायदों। BPF दोलोनि थाखाय जोबोरैनो खहा आरो जोंनि दोलोनि थाखाय बे जोबोद मोजां मोनसे थासारि। नंगौ, दिनैहाय BPF नि हालोदा जोबोद गाज्रि। BPF हा बेबायदि मिसन आरो भिजन गैया। आरो दिनै जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथां, UPPL नि आफादगिरि आरो BTR नि चिफ, बिथांनाव भिजन, मिसन आरो भिजन दङ। आरो जोंनि नैबे BTR ओनसोलनि 35 लाख मानसिखौ लानानै बोरैहाय दावगालांगोन, बिनि थाखाय मोनसे मिसन भिजन बिथाङा लादों। आरो बिनि थाखायनो दिनैहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनिफ्राय दिनैहाय सानफ्रोमबो हाजार हाजार मानसिया जयनिं जागासिनो दं UPPL दोलोआव। जोंनि निथि आदर्श, जोंनि मावनाय दांनायखौ नुनानै बिथांमोना फोथायनाय लाखिदों जे प्रमद बर' दैदेननाय बे UPPL दोलोआ थारैनो रायजो राजाफोरनि खामानि मावगोन। मानोना बे UPPL दोलोआ जोंनि आइजो बिमा माहारिखौ लानानै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो जेरैहाय जों खोथा होदोंमोन 75,000 थाखा होनायनि, बेखौ दिनै मावफुंदों। बे UPPL दोलोआ, UPPL सरकारा जोंनि लेखा गोरों लाइमोनफोरखौ लानानै दिनैहाय जोङो UPSC नि कचिं होदों, सुपार 50 खालामना, बड'फा सुपार 50। बिनि थाखाय जोंनि गोरों गोरों लाइमोनफ्रा दिनैहाय बे दलाव हाबफैदों। नोंथांमोना मोनथिगौ जे BSU नि मिरु आफादनि दिनैहाय गोबां दैदेनगिरिफ्रा दिनैहाय UPPL दोलोआव हाबफैबाय। बे खारनावनो जे बिथांमोना साफा साफा लेखा गोरों मानसि, लेखा गोरों सुबुं, इयुनखौ मोनथिगौ, समाजा मारैबा मोजां जागोन बेखौ मोनथिगौ। दिनै प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार आरो UPPL दोलोआव बिथांमोना फोथायनाय लाखिनानै दिनै हाबफैदों। आरो बेबायदिनो दिनै बे सोरखारा आबादारिफोरनि थाखाय खामानि मावदों, जोंनि फरायसाफोरनि थाखाय खामानि मावदों। दा बेनिखायनो फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाया दिनै UPPL दोलोनि सरखारनि समाव जाफुंदोंखाय दिनै जायगा जायगा रायजो राजाफ्रा हाजार हाजार ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, जिल्ला कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटियाव दिनै हाबफैबाय थादों। बेनिनो दिनै बाहागो हिसाबै सालाकाथि ब्लकनि सिङाव BPF दोलोनिफ्राय दिनै गोबां सुबुंफ्रा दिनैहाय हाबफैदों। आरो बे हाबफैनायखौ जों दिनै UPPL दोलोनि जानानै बरायदों, UPPL न'खरनि सोद्रोमा हिसाबै जों गनायदों। आरो फैबाय थानाय समाव जिहेथु जोंनाव सान्थि फैबाय, गोजोन खौसेथि फैबाय, दाना जौगानाया जानांगौ। आरो जौगानायनि थाखाय जों दिनैहाय लामा बेखेवबाय। बेयाव बे सालाकाथि बाजारनि न'खौ लुफुंनायनि थाखाय दिनैहाय NTPC निफ्राय जों रां हमनानै होबाय, बिनि श्मशान घाटखौ लुफुंनो थाखाय दिनै हमनानै होबाय। आरो बेबायदिनो जौगानायनि लामाया थांगासिनो दं। बेनिखायनो रायजो राजाफ्रा हारि, धोरोम, धोरोम सायख'आ जासे दिनै UPPL दोलोआव जगदान जागासिनो दं। बियो BPF दोलोनि थाखाय जोबोरैनो खहा आरो जोंनि दोलोनि थाखाय बे जोबोद मोजां मोनसे थासारि। बेयाव सासे बिरोधी दोलोनि सासे गोख्रों सोद्रोमा MCLA जानानै दं। बिथां थासान्दियाव दिनै UPPL दोलोआव बिथाङा नांगौ बायदि खामानि मावनानै होनो निस्सय हायाखै। मानोना बेनो फोरमान, थांनाय 70 बोसोराव बिथाङा नोङो EM जानानै थांदों 10 बोसोर। बे 10 बोसोर EM जानायाव आरो बिथाङा मा होनदों, जेला इन्टेरिम दंमोन, बे इन्टेरिमावबो 1.5 बोसोर बिथाङा EM जादों। बेखौ नायोबा बिथाङा फ्राय 12 बोसोरसो EM जादों। बे 12 बोसोरसो EM जानायाव गावनिनो समस्थिनि मुङाबो सालाकाथि। बे सालाकाथि बाजारनि जिथु बाजार सेट, बेखौ बिथाङा लुफुंना होनो हायाखै। आरो बे ओनसोलाव दिनैहाय रेलवे लाइननि सायाव जा फ्लाइअभार नांगौ, बे फ्लाइअभारखौ बिथाङा लुफुंनानै होनो थाखाय जेबो खामानि मावाखै। दिनै आङो पार्सनेलि जोंहा आलिपुर दुवार जंसननि DRM बिथांनाव थांनानै आङो मोनसे मेम'रेन्डाम हैदों। आरो बे मेम'रेन्डामनि आधाराव दिनैहाय बिथाङा मोनसे फिननाय हरबाय आंनो जे स्टेट गभर्नमेन्टआ मोनसे सियार होयोबा दिनैनि बे सालाकाथिनि जिथु फ्लाइअभार, जायखौ रायजो राजाफ्रा गोबां माने दुखु खस्थ' खालामनांदों, बे फ्लाइअभारखौ लुफुंनानै होगोन। बे एकदम रोखा आंनाव दङ, दाबो मबाइलाव नोंथांमोननोबो होनो हायो। आरो दिनैहाय श्मशान घाट बेनि दिनै बाउन्डारि वालनि थाखाय, बिनि एप्रस रडनि थाखाय खाथियावनो थानाय दा सालाकाथि एनटिपिसि दङ। बे एनटिपिसि निफ्राय दिनै जोङो बिथांमोननि मावख'गिरिफोरजों रायज्लायनानै दिनै बेखौ बानायसिगोन। थांनाय बे 12 बोसोर, 15 बोसोर, 17 बोसोरा जोंहा देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि एमसिएलए जाबाय, इएम जाबाय, नाथाय बिथाङा बेफोर खामानिफोरखौ खुनु खेर खेरायाखै, खोमा सुवाखै, मेगनजों नायस'नाखै। दिनैहाय जेनजानो गिनानै, पार्टिनि हालोदा गाज्रि जाजानो गिनानै बिथाङा बायदिसिना बखिलाबायदों। दा बेखायनो बिथां थासान्दियावबो दिनै मानो इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय थादों, बे बिथांमोननि थाखाय जोबोद खहा आरो जोंनि थाखाय जोबोद मोजां रादाब बियो। निस्सय फैबाय थानाय समाव दिनैहाय जों नुदों जे एमपि इलेकसननि उनावनो बिपिएफ दोलोआ थानाय नंलिया, बे एकदम रोखा। बिपिएफआव सासेबो नेताफ्रा थानाय नंलिया, बिथांमोननि सापर्टारफ्रा थानाय नंला, बिथांमोननि वार्कारफ्रा थानाय नंलिया। जिबादि हाराव जयनिं जाबाय थादों, नैबे एमपि इलेकसनावथ' बिपिएफआ जेनखागोनखा। आरो बे बाथ्राखौ दिनै प्रमिला रानी ब्रह्मआ गावनो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे बिपिएफनि हालोदा मोजां नङा। मैया दाखालिसो बुंबावबाय जे थाखा फैसा गैया। दा दिनै बेबायदि हालोदाव दिनै बिपिएफआ दङ आरो प्रमिला रानी, आब' प्रमिला रानी ब्रह्मआ माने सैथो खोथाखौनो बिथाङा बुंदों आरो सैथो बाथ्राया मालाबाबो थाखोमानानै थाया। दा बे बाथ्रायानो ओंखारदों। ओंखायनो बिपिएफनि हालोदा जोबोद गाज्रि। फैबाय थानाय काउन्सिल इलेकसन, बे इलेकसनसिम बिथांमोना गसंथानो हाहैनाय अबस्थायाव थाहैनाय नङा।